दिनै जों चिरां जिल्लायाव थानाय बारग' NDB सोद्रोमाफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो बे सावरायनाया गोबां एक्स NDB हिसाबै गोबां जेंना दंमोन सरकारनि जे एग्रिमेन्टआव जोंफोर आदाय दंमोन बेफोर किसु इमप्लिमेन्ट जायाखै दा बेनिखायनो बेफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों जे जोंहा NDB रिलेटेड जिफोर माबा दं क्ल'ज माबाफ्राव एग्रिमेन्टआव रिक्रुटमेन्टनि बाथ्रा बेनिफ्राय एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रा रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा बेनिफ्राय केस उइथड्रल खालामनायनि बाथ्रा बे गासै बाथ्राफोरखौ दासिमबो जिहेतु इमप्लिमेन्ट जाजोबाखै बेनिखायनो बेफोरखौ दा बेसेबां बाखि दङ जों गोबां गेदेरफोर मिथिलाया बेनिखायनो जों बे इनफरमेसन होनायजों लोगोसे जों दा जिहेतु NDB गैलिया साफा साधारन नागरिक हिसाबै बोरैहाय थांनानै थानांगौ बोरै न'खरखौ सालायनांगौ बे बाथ्राखौ सावरायलायनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जों जिहेतु बर्तमान इभिपिलिनेटेड सरकार बे सरकार दानायावबो NDBनि गोबां कन्ट्रिबिउसन दं बिथांमोना गोबां खस्थ' खालामनो दुखु खालामदोंमोन फिल्डआव बेरायदोंमोन लोगोसे भटबो होदोंमन दा बे गासैबो दुखु खस्थ'नि बिनिमयाव बिथांमोना मा मोननो मोनाखै बेफोरखौ एसे सावरायलायनाय जादों आरो बेफोर आंखाल दं बेखौ सुफुंनो थाखाय जोंनि बेफोर सरकारनि गेजेरजों मा राहा दं बेफोरखौ बिथांमोननो इनफरमेसन होलायनाय जादों आरो लोगोसे खावलायदों जे हयथ' गासैबो साख्रि मोनाबो जादों खारन गोबाङानो साख्रिनि बैसोआव बारबाय साख्रिनि जिखिनि क्वालिफिकेसन नांगौ बेखौबो गोबाङानो गैजोबाखै साकरिनि बिकल्प थांनानै थानो थाखाय मा राहा दं बेखौ इनफरमेसन होलायनाय जादों बेखिनिखौ जिखिनिखौ हायो जों BTR सरकारनिफ्राय जोंनि सरकारनि जिखिनि बेबस्था दं बे बेबस्थाफोरनि गेजेरजों थांनानै थानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों आसा खालामदों जे बिथांमोना बे बाथ्राफोरखौ गुरुत्व होनानै खोनासंदों जिहेतु बेखौ बुजिदों आरो बेनिखायनो बे मथेनो सोलिनो नाजागोन आरो लोगोसे जों आरो मोनसे बाथ्राखौ खावलायबोदों जे बर्थमान जिहेतु बिसायख'थि फैगासिनो दं आरो बे बिसायख'थियावबो बे पार्लियामेन्ट बिसायख'थियाव जाय सरकारा जोंनि BTR एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन बे एग्रिमेन्ट खालामनाय सरकारखौ जों आरो फोथांना लाखिनो गोबां प्रयजन खारन एग्रिमेन्टनि जिफोर क्ल'ज बेफोरनि 30% जे इमप्लिमेन्ट खालामनो गोनां दंबावो बेखिनिखौ इमप्लिमेन्ट खालामनोबा बे सरकारखौ जों नांफिनगौ बेनिखायनो बर्तमाननि प्राइम मिनिस्टार बिथांखौ थार्ड टाइम फैगोन प्राइम मिनिस्टार होनायनि दायित्वखौ जों लानांगौ आरो बेबायदि हिसाबै जोंनि बिजाथि हिसाबै जोंनि बे क'क्राझार समस्तिनिफ्राय जोंनि UPPनि बिजाथि लोगोसे NDAनि बे बिजाथि बिथांखौ देखा होनायाव बिथांमोना बाहागो लायो बेखौ खावलायनाय जादों आरो बिथांमोना गासैबो गोसो गुदुङै बुंदों जे जि सरकारा एग्रिमेन्ट खालामबाय जि सरकारा अन्तत BTR ओनसोलाव गोजोन थासारि लाबोबाय बे सरकारखौ फोथांना लाखिनो साफ्रोम जोंनि NDB मावगिरि आरो दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन बे बाथ्राखौ बिथांमोननि गेजेरजों फोरमायदों सार बेरेखा दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बुङोदि नोंथांमोना NDBनि जा समस्या बेखौ 1%बो दासिम समाधान खालामाखै होननानै बुङो सार बिथांमोनाथ' सरकाराव गैयाना जों बेसेबां पार्सेन्ट इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना जेबोखौनो मिथिया बेनिखायनो बिथांमोननि बाथ्रायाव जों फोथाया इतिमध्य जोंहा रिहेबिलिटेसननि जि माबा बेबस्था बेवहाय प्राय 600सोल' बाखि दंसै जोंहा प्राय 2000 दंमोन NDB केडार बेनिफ्राय एक्सप्रेसिया होनायाव अबसे जोंहा संख्याया खम जादों खारन गोबां दं प्राय 2000सो दं बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 400सोल'सो एक्सप्रेसिया माबा होनाय जादों केस उइथड्रलाव जोंहा प्राय 1800 केसनि बिथोराव दा 400सोल' केस उइथड्र खालामनाय जादों आरो बाखि प्रसेसआ सोलिगासिनो दं लिगेल प्रसेसनि खामानिफ्रा जथेस्थ' स्ल' जायो बेनिखायनो बेयो स्ल' जागासिनो दं खिन्थु थेवबो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो आरो बेनि अनगायैबो रिक्रुटमेन्ट बेलायाव जों पारामिलिटारि फोर्सआव जि रिक्रुटमेन्ट बेवहाय अबयसे जोंहा NDB केडारनिफ्राय खोब खमसो थांदों आसाम पुलिसनि जिथु रिक्रुटमेन्ट बेबो NDBनिफ्राय खुब खमसो थांदों खारन जोंहा बैसोबो जाहैला क्वालिफिकेसनबो मिलायला बेबायदि हिसाबै एसे खम जादों खिन्थु थेवबो जों जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि BTRनि सिङाव जिखिनि माबा जागोन रिक्रुटमेन्ट जागोन बेयाव जों जेसेबां हायो NDBनि केडारफोरखौ जायफ्रा बैसो मिलायो क्वालिफिकेसन मिलायो फिटनेस दं बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनायाव सोनो थाखाय नाजागोन बेखिनिखौ जों दिनै सार नाथाय जों नुनो मोनदों जोंनि
NDBनि आफादगिरि गनायमारि सारा दासिमबो जेलाव दा बे केस आं दहायनो बुंबाय जे जुडिसियारि सिस्टेम जिखिनि माबायो बे स्ल' जायो आरो एग्रिमेन्टनि सिगाङाव बिथांनि कनभिक्सना जाजेनदों भार्डिक्टआ बिथांनि एगेन्स्ट थांदों दा कनभिक्टेड मानसिनि केसखौ उइथड्र' खालामनो हाया जिहेतु बे लिगेल सिस्टेमाव बिथांखौ कनभिक्टेड खालामबाय दुखि होनना प्रमान होबाय जेल अर्डार होबाय बेनिखायनो बिथांनि जेल जानाय बेखौ दिहुननोबाबो लिगेल प्रसेस थानांगोन दा सुप्रिम कर्टआव केस सोलिगासिनो दा बेनि गुदि खरसखौनि माबायानो बिटिआर सरकारनो बहन खालामदों दा खिन्थु बिथांनि न'खरनि मानसिया बेखौ गनायनो नागिरा सरकारनिफ्राय बे जायखौ कनभिक्टेड जानाय बिथांमोननि ट्रायेलाव जेबो सहाय खालामाखै हेल्प खालामाखै होनना बुंदों खिन्थु थांनाय 2-3 बोसोरनि जिखिनि केसनि माबा खरस बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं दिनै बिथांमोन माबालाय मा जानो दा किसुमान पलिटिकेल मटिभेटेड खोथा लानानै बिटिआर सरकारा जिखिनि खामानि मावदों बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बेखिनिखौ डिनाय खालामबाबोथ' जानाय नङा साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन